दिनै बे झारखना माइनाव फोथाराव इउबिपिअनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाजि सेथि बोसोरारि जथुम्मा बावहाय गाजा गोमजायै मैयानिफ्राय खुंदों। आरो दिनै नैथि सानाव जोङो बहाय बान्जाय आफादा सेबखांनाय कसारि हालामनि कसारि हालामनि मोखां बे बिसम्बिखौ बेखेवनाय जादों। आं आसा लाखिदों जे बे बिसम्बियाव गोबां बावहाय मोजां मोजां राइटारनि, मोजां मोजां लिरगिरिफोरनि, लाइमोन एबा गागि लिरगिरिफोरनि बावहाय लिरबिदाङा बेरखांदों। आरो जों मिथिगौ जे इउबिपिअआ जोनोम जानायनिफ्राय दिनैहालागै बिथांमोनहा 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएबिनि मोनब्रै हान्जा जों इउबिपिअनि आफादगिरि बै समनि दानि चिफ बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मिनेस्वर बसुमतारिनि सागोनजों बिथांमोना पिस प्रसेसआव बिथांमोना एमअइउआव सहि होनानै सागोन होनानै दिनै बिथांमोनहा बे काउन्सिलखौ दानो थाखाय बिथांमोना खाबुखौ मोनदों। आरो बेखौ आगोलनिफ्रायनो इउबिपिअआ जोनोम जानायनिफ्रायनो बिथांमोना मोनसे सानदोंमोन जे बिटिसि एबा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरखौ बिनि जनजाथिफोरनि रांखान्थियारि समाजारि जौगानायनि थाखाय माबोरैहाय राहा लानांगौ बेखौ बिथांमोना सानदोंमोन। आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बे काउन्सिलखौ दाना होनानै दिनै जोङो मोनसे थामोनथा एबा जोङो सिकिउरिटि निरापत्ताखौ जों मोननो हादों। आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआबो रिकगनिसन होबाय आरो थाबैनो हयथ' भिलेज नटिफिकेसन जानानै बेवहाय गनतान्त्रिक भाबै माने बिथांमोनहा समस्तिनि दारन खालामनानै बिथांमोनहा बिसायख'थि खुंगोन, जों बेखौ आसा लाखिदों। आरो जोङो जेसेबांनोखि बेवहाय माने गोबां लाख मानसि बेवहाय बर' फिसाफोर दङ, बिसोरनि जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दं आरो मावगोन। आं आसा लाखिदों जे बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि गेजेरजों जोङो बे हालामनि सोलोंथाइनि जिथुनाखि जेंना जेंगोना, सामाजिक जेंना जेंगोना बा बे ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरनि गासैबो जेंनाखौ लानानै बिथांमोनहा बेखौ साननानै हाबाफारि लागोन, खामानिखौ मावगोन, जौगाथि हाबाफारि लागोन, जों बेखौ आसा लाखिदों। आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआबो बिथांमोननिफ्राय माखासे माने हेफाजाबथि लुबैनानै बिथांमोनहा सम सम माने बिथांमोनहा बिथांमोनजों सावरायो, गोथौयै सावरायो, बे मोजां बाथ्रा। दिनै जोङो आसामाव थागिबि हिसाबै जोंहा जिथुनाखि निरापत्तानि खोथा दङ, सांबादिकनि अधिकार एबा सुबुं मोनथायनि खोथा दङ, बेखौ मोननो थाखाय जोङो खालि जोङो माने सिक्स सिडुलल' नङा, नन सिक्स सिडुलावबो जोङो बेखौ मोननो हानांगोन। अब्लासो जोङो मोनसे कम्प'जिट बर' जाथि हिसाबै, बर' हारि हिसाबै जों थांनानै थानो हागोन। आं दिनै इउबिपिअनि बिथांमोननि जायफोरनिखि मावथि बिथांमोन दङ, जायफोरनिखि चिफ, डेपुटि चिफ, चेयारमेन आरो बिथांमोनहा सोद्रोमा दं, जायफोर इएमफोर दं, बिथांमोनहा बे हालामनि गासैबो बर' फिसाफोरजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनो मोनसे खाबुखौ लानांगौ। आरो जोङो जाथि बर्न निर्बिखेखे बयबो हारिनि जौगानायनि थाखायबो जोङो सिन्था खालामनांगौ। बेखिनिखौ आं माने आसा लाखिदों। आरो दिनै बे कसारि हालामनि बे माबाखौ बिसम्बिखौ बेखेवनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। आरो बियो इयुन जोलैनि थाखाय मोनसे मेसेज जानानै थागोन, आं बेखौनो आसा लाखिदों। आरो दिनै बेवहाय थान्दै बिथांमोना ज' जाफैदों आरो बे थान्दै मेलाव हयथ' गोबां बाथ्राखौ सावरायगोन होननानै आं आसा लाखिदों।